साफ्रोमखौबो खुलुमबाय। जों दानि समावहाय खाग्राबारि गामियाव चिरां जिल्लानि गेजेराव दङ। जोङो बेहाय बडलेण्ड राइडार्स मीट 2020 खौ खुंनो साननाय। जोङो विभिन्न गामि दाब जायगानिफ्राय गोबाङैनो क्लाबफोर ज' जानानै जोङो बे बडलेण्ड राइडार्स मीटखौ खुंनो साननाय आरो जोङो बे जायगाखौ लानाया बिनि थाखायनो जोङो लानाय जादों। मानो होनबा जोंहा बडलेण्ड टुरिज्मखौबो जोंहा बडलेण्ड एरियाखौ टुरिज्म हिसाबै जों प्रमोटबो खालामनो साननाय। दा जोंनिया माखासे लोगोफ्रा चेन्नाइनिफ्राय सालायगासिनो दं बाइकखौ, माखासे दिल्लीनिफ्राय सालायगासिनो दं दा सम, आरो गोबाङैनो जोंहा गुवाहाटीनिफ्राय जोंहा सालायग्राफोर फैगोन। बडलेण्डनियाथ' जोंहा गोबाङैनो राइडार्सफोर दंखायो आरो जोंहा दानि समाव जेनाखि रेजिस्ट्रेशन जागासिनो दंमोन बे क्ल'ज जानानै फैबायमोन। खिन्थु जोंहा दानि समावबो गोबाङैनो रिक्वेस्टफोर मोनबाय थानायखाय आरो जोंहा 31 तारिखसिम दा जोंनि रेजिस्ट्रेशनखौ आरोबाव खुलिबावनाय जाबाय। माब्लानिफ्राय माब्लासिम सोलिगोन? बेहाय जोंहा 4 तारिख आरो 5 तारिखआव मेन इभेन्ट्सफोर थागोन। 3 तारिख बेलासिनिफ्राय जोंहा गेटखौ खुलिनाय जागोन आरो बेहाय 4 तारिख आरो 5 तारिख जानुवारि 2020 आवहाय मेन इभेन्ट्सफोर जागोन आरो बेहाय जोंहा सुइमिं कम्पिटिशन दङ, फिटेस्ट राइडर कम्पिटिशन दङ आरो कक फाइट दङ, बीच भलिबल कम्पिटिशन दङ, ससेज इटिं अमा बेदरनि ससेज इटिं कम्पिटिशन दङ आरो बेहाय जोंहा विभिन्न जायगायावहाय राइड्सफोरबो फाथिनाय जागोन। जेरै खालामाथि दङ, गेलेमफुं दङ, मानास पानबारि रेन्ज दङ। बेफोर जायगायावबो जोंहा दाब जायगानि राइडार्सफ्रा थांनानै जायगाफोरखौहाय नायहैनो हागोन आरो दा सम बेहाय गोबाङैनो क्लाब जानानै बे मोनसे इभेन्टखौहाय जोङो ज' खुंनाय जादों। जोंहा बे इभेन्ट्सखौ फाथिनाया थांखि मोनसे गोनांथिथार दङ। जोंहानि मटर साइकेल सालायग्रा लोगो सासे जोंहा सेप्तेम्बर मासावहाय रुंसारि जानानै थांनाय, बिनि नामावहाय जोंहा बे इभेन्ट्सखौहाय फार्स्ट बडलेण्ड राइडार्स मीट 2020 खौ बिनि नामावहाय डेडिकेसन होनानै जोंहा क्लाबफोरनि जानानै ज' जानानै बेखौहाय रंजा बाजायहाय खुंलांनानै जोंहानि कमल कुमार नार्जिनारि जायहा जोंहानि सालायग्रा लोगोमोन बेखौ जोङो अराय समनि थाखायहाय बिदाय होनानै जोङो गोसोआव लाखिनो सानदों। जोंहानि रेजिस्ट्रेशना दाबोनो खुला जानानै दंगासिनो वेबसाइटआव। जोंहानि वेबसाइटनि नामा www.dndrising.com/events। बेहाय थांबानो जोंहानि लिंकफोरखौ मोनजोबगोन। बेहाय अनलाइन 100% अनलाइन बुकिं जायो आरो दानि समावहाय 31 डिसेम्बरसिम जुदि अनलाइन बुकिं खालामोब्ला 2000 रुपिसावनो दाबो एन्ट्रि पासखौ मोनगोन आरो बिनि उननियाव माने गेट क्रास जायखौ जोङो बुङो, गेटआव फैनानै जेब्लानाखि हाबफैनो सानो बे समावहाय बुकिं खालामोब्ला ₹3000 निसो एन्ट्रि जागोन आरो बेखायनो दा साफ्रोमबो dndrising.com/events आव लगइन खालामनानै बुक खालामोब्ला नोंनि स्लटफोरखौहाय गावबागाव स्लटफोरखौहाय बुक खालामनो हागोन आरो दानि समाव।